हेलो खुलुमबाय बयनिसिमबो नै दिनै थार्ड डे नेपालाव दिनै जों सानथाम जासिगोन नै दायो मोसानाय फोरोंनो नागिरदों बिथिंजाय फुंनि दायो खैथा जाखो फुंनि टाइमा फुंनि 8टा 8:30 जाबाय फुंनि 8:30 दायो नै बेयाव मोसानाय फोरोंनो नागिरदों बिथिंजाय सोलोंग्राफ्रा नै फैबाय बिथिं मोसानाय सोलोंग्रा जोङो दख'ना गानहोदों दायो फोरोंदों दख'ना गाननाय ओमफ्राय नै बिथिंजाय सेंग्राफोर ओमफ्राय नै बेद'आ बिथिंजाय मोसानो सोलोंगासिनो बिथिंजाय फारसे दख'ना गाननाय फोरोंदों नै बिथिंजाय नैबे फाख्रि दंफां गुदियावनो जोङो बे फाख्रि गिदिर बेनि गुदियावनो जोङो दायो फोरोंगोन मैयाबो बेयावनो जादों दिनैबो बेयावनो जागोन ओमफ्राय दिनै सानसेयाव माबायदि फोरोंलाङो नोंथांमोना नायलांबाय थादो दायो नै जागायबाय नै दायो बिथिंजाय दख'ना गानहोदों नै बिसोरो जोंनि आसामनि बर' बायदि नुगोना नुवाखै नुबाय दा दख'ना गानहोबाय बिखौ दंबावो नै बिसिनि गाननाया दायो दख'ना गानहोग्रोदों माबायदि गानदोंमोन साबेसे गानहोखो सासे नै लोगोफोर दायो जोंहा दख'ना गानहोखांबाय बिथिं सासे दंबावो गानहोनाय ओमफ्राय बिथिंजाय जायो बिसोरो मोसागासिनो नै काउन्टिंजों मोसागासिनो दायो दसे फोरोंखांबाय ओमफ्राय दायो मिउजिकजों होसिगोन नै केमेरामेना बे जागोन दायो केमेरामेन नै हमदो नै दायो जोङो फोरोंखांनानै फैबाय दायो ओंखाम जानो थांगासिनो आरोना नै दुब्लि बारिजों बारस'बाय एसे गोजानमोन नालाय दायो थाबायलांगासिनो नै लिडारफ्रा गासिबो लाइन लाइन थाबायगासिनो जोंनिया बिराद डेन्जारसो नै बिथिंजाय माइबो गायबाय बैथिं जुखाम गोजा दायो थांगासिनो दुम्बानि गेजेर गेजेरजों हाबलांगासिनो नै दायो बेलासिनि ओंखाम जाखां लोंखां आराम रेस्ट लानानै फैबाय दायो 3:30 जासिगोन ओमफ्राय नै बेयाव मोसानाय फोरोंगासिनो दायो बागुरुम्बा मोसानाय फोरोंबाय आरोना नायलांदों नोंथांमोननि फोरोंगासिनो बिथिंजाय खाम दङ नै बिथिंजाय खाम दङ बे फाख्रि दंफां गुदियाव नै दायो सोलोंगासिनो
दायो जोंहा मोसाखांबाय ओमफ्राय दायो नै दसे मोसाखांनानै दसे थाबाय आरोना नै फैगोन बेयाव मोसानांगोन मादि मोनखो मोसानानै मोजां मोनदों नेपालनि सेंग्रिफोर नै बिसोरो रोंबायना रोङाखै बर' बुजियो दा गाबोन बेलासे ना 3 बाजियावनो सक्छ